मामिया हले फैगौ बोसोरावबो मेट्रिक एग्जाम जायाबा थैखाबायहाय फाग्लि माखा रायलायबाय थाबा खर'आ गरम जायोहाय फै जोंनाव बेरायहैनोबा जोंनावनो फै रावबो गैया मामियाबो बाबायाबो अफिसाव थांदों हे थ' दे जिराय दे नै जिरायबायबो आंनिया आयु मा एथ' गिदिर नोंसिनि न'आलाय गिदिर नङाहाय फाग्लि फिसासो सा लोंनानै थांसै दे लेट जाबा रायगोन आंनि आइया थांसै लोंखांबाय एफा थाब थाङो फाग्लि माखा मालाबा फैफिनबावगोन बाय बाय